जाहाखौ सोर नुनो सोर मिन्थिनो सोरनावबा थाङो फैयो ओरैनो फैनाङो गिदिंनानै नोंसोरबायदि दुखुथिया रानजि मानसिफ्रालाय मेरला दं सोरखौ अनथ्र'नो। गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोना फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्सुवेलि दिनैहाय आं चिरां डिस्ट्रिक्टआवनो दिनै NDFBनि मुंख्लंफोरनि मुङावहाय मोनसे जथुमा जादों। जाय आइजोआ बाथ्रा बुंबाय थादोंमोन बिनि बाथ्राखौ नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों। आरो दिनैहाय बिथांमोना जिहेतु हिमन्त बिश्व शर्माया फोसावखानाय बायदि बै फोसावनायखौ मोनैनि थाखाय बिथांमोना दिनैहाय मोनसे जथुमा लानो गोनां जादों। थ' बिदिब्ला बिथांमोननि सावरायनाय बा बिथांमोना मा बुंदों बेखौ एसे खोनासंना लानो। थांनाय जानुवारि 26 तारिखआव हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन जे जायफ्रा मार्टियार्स जादों जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाखखौ होनाय जासिगोन होननानै नोंथांमोना बेखौ मोननो हादोंना हायाखै? हायाखै मोननो हायाखै। गोबां सम नेनानै थाबाय जोङो दिनैसिम नाथाय जेबो फिथाइयानो गैया जेबो मोननो हायाखै। जोंहा गथ' सासे थालांदों गथ'खौनो नुलाङाखै बिफाया दा गथ' फोरोंनांगौ मानांगौ अनेक प्रब्लेम जानानै फैबाय आरो माने सुख'बाबो सुख'नो हाला जोङो प्रब्लेमानो। जोंनि दुखु दाहाखौ सोर नुनो सोर मिन्थिनो सोरनावबा थाङो फैयो ओरैनो फैनाङो गिदिंनानै नोंसोरबायदि दुखुथिया रानजि मानसिफ्रालाय मेरला दं सोरखौ अनथ्र'नो बेबायदि होनो आरो सारमोन। बिदि रावखौ सोर होनो ओरैनो? फेरेंगा सारमोन होनो नै गबिन्द सार होनो ओमफ्राय फ्रायनो बे CM सारनाव हाबनाय जायाखै आरो जों खनसेबो दिनैसिमबो हाबनाय जायाखै। नोंसोरबायदि मुंख्लं जानाय मानसि मेरला फैयो होननानै बेफोरबायदि रावखौ सोर बुङो? बिदिखौ सोर EM बुङो? सोर डिपुटि सोर मानसिया बुङो? डिपुटि सारानो बुङो। नोंसोरबायदि गोरिब गुन्द्रा माबाया अनेक दङ नोंसोरल' नङा खस्थ' खालामग्राया मेरला गुबुन हिनजावफ्रानो खस्थ' मोनजोब्बाय बेबायदि होनो। हाथा मा थाङो जोङो होसोलाङो जोङो एसे सहाय मोनगौबा बेमार जाबाय एसे नायहरदो सारा अननानै फिसानि फोरोंनाय लिरनाय गाननाय जोमनाय अनेक प्रब्लेम जाबाय बेफोरखौ एसे सहाय हरदो सार होनबाबो हरा माने टाइमल' होयो। टाइमा मा होयो सेक्रेटारि अफिसाव थांबा लोगो हमफै बिदि होनो ओमफ्राय फैयो लोगो मोना गिदिंलांफिननांगौ। होमबा जोंहा न'खराव मावनानै जानांगौआ बेबायदि होसोबाय थानो हायाना। बिदिब्ला नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांमोना मा फोरमायदों। दुखुनांथाव दिनैसिमबो जेरैबायदि फोसावनाय बेफोरबायदि फोसावनायखौ नोंथांमोननिसिम दासिमबो बिथांमोना दिनैसिमबो मोननायखौ जायाखै। आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ जेब्ला 5 लाखनि बाथ्राखौ रायलायहैनो मार्टियार्सनि बाथ्राखौ रायलायहैनो थाङोबा बिथांमोना माबायदि बाथ्रा बुंहरो बिनि बारैबो नोंथांमोना खोनानो मोनबाय। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय। जय बर' हारि।